तो गाइस बराय होनबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव मोनसे गोदान रस भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां नाङो एसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो समझ रहे हो ना तो गाइस बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नङा माने गाइस बेलेग हासनायखौ भिडिअ खालामनायनि मजायानो बेलेग नामा आबे घन्टा मोजां हासुनोब्रा बिथांखौ मा हासुनायफोरावलाय भिडिअ खालामनानै मा अहान्थि खालामदो नोंसोरलाय बिखौलाय बिथांखौलाय एसे मोजां हान्थि हासुनोब्रा मा हासुस्लाबमोनि उथिबाय बिथाङा भिडिअ खालामनायखौ नुनानै शर्म करो भगवान से डरो भोसड़ी वालों भगवान से डरो कुछ अच्छा करो लाइफ में ओमफ्राय माने गाइस दानिया माने फेसबुक वाट्सएप ओपन खालामबानो माबा सिख्लाफोरनि दखना गाननानै माबा गय बिफां गाखोनाय खान्थाल बिफां गाखोनायल' नुयो गाइस मा बुंबावनो आरोना दानि सिख्लाफोरखौ आंनो बिफां गाखोनाया बिथांमोना आरो दखना गाननानैसो गाखोबावो आं गामसा गानबाबो बिफां गाखोनाया मिथिबाय गाइस आरो सिख्लाफोरा जोंना माबा दखना गाननानैसो बिफां गाखोबावो मा आसुरित तामाम गाखोनो हायो लोगो बिसोरो भाई मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं तो गाइस बिदिब्ला जोंना नेक्स्ट भिडिअ आवगायलांलायनोसै ना मा बुङो कौन है ये लोग कहां से आते हैं ओ भाई साहब आं भिडिअखौ नायनानै माने बिराद मोजां भिडिअ जागोनदां होनना सानदोंमोन आरो ना गाइस ओमफ्राय उनाव भिडिअखौ नायबाय माबा मिडिल फिंगारसो खिथिलांबाय घन्टा शर्म करो भगवान से डरो भोसड़ी वालों भगवान से डरो कुछ अच्छा करो लाइफ में तो गाइस बिदिब्ला जोंना नेक्स्ट भिडिअ आवगायलांनायसै माने नेक्स्ट भिडिअ जाबाय जोंना माने पुलिसफोरा डिउटि खालामनो गोनां माने हिनजावफोरखौ लानानै जमा मोसाबाय थादों आरोना नायना लाबानो जाबाय नोंथांमोना गाइस मा बुंबावनो आरोना दानि पुलिसफोरखौ माबा लकडाउननि डिउटि खालामनो गोनां हिनजावफोरखौ जमा लानासो मोसाबाय थादों लोगो आबे घन्टा नोंसोरो माबा लकडाउननि डिउटि खालामनांगौ आरो नोंसोरो बेबायदिसो कुछ भी तो गाइस दिननि भिडिअ एसेनोसैमोन लोगो मोनगोन थाबैनो नेक्स्ट भिडिअ बाय बाय खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।